Hello लोगोफोर, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। दिनै आं आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावदों गुसुङै। दिनैनि भिडिअआवहाय आं नोंथांमोननो खोनासंनो सानदों जेहेर फिल्मनि मेथाइ अगर तुम मिल जाओ। बे मेथाइनि मिउजिकखौ आं दामनानै दिन्थिनो सानदों। ससेल' दामगोन। सुरुवातनि फार्स्टनि मिउजिकआ माबायदि आं बेखौ नोंसोरनो दामनानै खोनासंहोनो सानदों। नोंथांमोना जुदि बे गुसुं मिउजिकखौ नोंथांमोना खोनासंनो मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम, जाहाथे बिदिनो गोदान गोदान भिडिअ मोनहैनो सहैनो हानायफोरबायदि नोंथांमोननिसिम। अब्ला लोगोफोर एसेनोसै। नोंथांमोना जुदि खोनासंनो मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम।